कारिश्माजों सोरांस्रिजोंनि खारनाया हमनो मोजां खारगा होबानो जायोमोन ना अरखाथारगौमोन हा अरखाङासै अरखाङासै खुन्थिंनानै 100 मिटार रेस ओरै थाहैबाय नै खारनो मादै बाजैमोनहा मानगोनां उराय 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 जारिमिन फार्स्ट जास्ट दंखायो जोंहा साहाजों हालेवना लागोन लागा सेंग्रा बोराय हिनजाव गोनां हिनजाव गैयै होलांबाय खायला थांद' खारनोनो होनो लागा गोबाय सासे गोग्लैबाय थार्ड प्राइज बारे खारनाय थार्ड प्राइज जाय बिथांमोना देरहादोंमोन बे बिथांमोना आच्छा आदाया थार्ड प्राइज मोनना माबायदि मोनखो गोजोननाय मोनदों माबायदि गोजोननाय दै गुसुआव ना दै गुदुङाव गोजोननाय सोरांस्रिजोंनि खारनाया हमनो हायै बायदि समान समान जायो हा अरखांथारसैमोन नामा गुमै हा गुमै हा अरखाङासै अरखाङासै खुन्थिंनानै 100 मिटार रेस औ बेदा मोसानोसै दाना मोसानोसै बान्थाव फैद' बेखौ स्टिकारखौ हो माबाखौ होनांगौ आं फरायसालिखौ मोनबाय फरायसालिया जोङो गियान लाग्रा मोनसे जोंनि माबानि इनस्टिटिउट फरायसालिया दा जोंबो नाम खोन्था नाम सान्द्रिखौ मोनदों मुङा खोन्था मुङा औ बबे गामिनि सान्द्रिखौ सान्द्रिया माने औवाजों हेबनाय जायो औवाखौ जोङो खाथियाव आंनि मुङा रनिमाखौ आंनि पापानाव मोनदों रंजालि बैसागु रंजालि बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे जोबोद मानगोनां फालिथाय बेसाद बे माइरं नङाबाथाय आं मदि सरकारानो हरनायखाय बिराद मोजां जाबाय आंबो दा फारियाव सफैबाय बै होनाय जिनिसखौ बहा बाहायो आंबो एसे मिथिगौ हाजोआव एसे मिथिगौ नाखादों गानदामोन मानो बहा बाहायगोन नोंलाय दै गंगेराव बाहायो खिबु सुनायाव बाहायो ओमफ्राय गोनां थांबाय दङ जोंनि आदि बायजोआवबो मानिया एखेबारे दङ जोङो प्रब्लेम दङ प्रब्लेम जोंनि थाखाय इन्डियानो गैया ओंखायनो आङो नैबे खिबो मोजां मोनदों आं दैखौ मोनदों ओंखायनो दैजों गासै खामानिखौ मावनो हायो बिसोराव दै गैया